खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 फेब्रुआरि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि आखायाव रां रुफा फैनो हागौ। सुखु गोजोनै थानो हागोन। मोजां सान जागोन। बृष राशि। थांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। गोसोखौ सान्थि मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना जेंनायाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। कर्कट राशि। माबा मोनसे मोननो हास्थायनानै मोनफुङैयाव गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। गाज्रि सान जागोन। सिंह राशि। बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा गोनां जागोन। दोहोन दौलत आरजिना लानो हागोन। मोजां सान जागोन। कन्या राशि। गोबाव समनि आसा खालामना थानाय फिथाइखौ मोनफुंनो हागौ। गोसोआ रंजाखांगोन। तुला राशि। न'खराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। साना असान्थियैनो थांगोन। वृश्चिक राशि। आयेननि बेरेखा हाबा मावना खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। धनु राशि। सावस्रिया जोबोरैनो मोजां जानो हागौ। सुखुयै थानो हागोन। साना मोजाङैनो थांगोन। मकर राशि। मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ। जानो लोंनो सुख गैयै जानो हागौ। कुम्भ राशि। माबा मोनसे मावनो थांखि लानायाव गावखौनो गोख्रों फसंना लानो हागोन। साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। मानिबा थाखाय सोरजोंबा सोमोन्दो नागारलायनो हागौ। साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.